मा खालामदों? खामफ्लाया बिसिजोबना होबाय नै खैथाबा गांब्रै जाबाय गामसा बिसिनाया बे खामफ्लाया बावगारना जफ्लांबाय थायो आङो नै बेबो एखे एखेसो गानखायो लोगोफोर जोंहानि चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामना हो शेयार खालामना हो लाइक खालामना हो खाम मैगं संगासिनो दं आरो ना सासेया नाय नै मा मैगं दालि ओमफ्राय अमिताभ बच्चन मैथ्रु फिथाइ मोदोमफुल मैथ्रु फिथाइ अमिताभ बच्चन हा अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन बाथोन देनोसै ना बाथोनजोंसो गोथाव जायोलै नोंसो देनो रोङो बाथोनखौलाय दालि दं बरियानो बाथोन देनोसै नोंसो देनो रोङो आं देगोनब्रा आं सावगोन नायबाय थाबानो जाबाय नोंसोरो दै होथ'आ ए लागाव खामलाय होबाय होद गोथाव जालालै बे बिदिबा खामबायबा माबोरै संखोब्रा एरनोनो खामाखैलै नै सामब्रामसो दांबाय थैलै होबावदोब्रा दैया समायल' नै केटिया मोनायाखै आरोना थेवबो संखायो जोंहा मोनायालासिनो बहुद एडभान्स जायो ओंखामफोरखौ बाथोन देनो बाथोनखौ आं देनोसै आं देनायखौसो गोथाव मोनो हिन्जावा बाथोनखौ मा बाथोन देगोन नायदो आरो ना बेयाव दङ ना गोरान हा ना गोरानखौबो बेयाव दोनथ'नोसै दंबावो बेयाव बेलाथि थाइसे दं आरो ना बेलाथि ओमफ्रायथ' आलुबो सावगोन आं फान्थाव मोखैसो आलुखौबो सावगोन आं आलुजों बिराद गोथाव मोनो बेलाथि नङा आलुखौ फिसा फिसा सावनोसै ना फिसा फिसायासो गाहाम जागोन जानो दाखालिजों लाबोनायखौ आलु नैबे आरो बानलुखौबो होगोन आरो ना बानलुखौबो एसे गोगोमहैनो होगोन बानलु गोगोमबासो जानाय बायदि मोनो आरो ना बाथोनखौ थ' नायलांबाय थार ना मादि बानायो बाथोना लागायसिगोन आरो ना दायो आं ना गोरानखौ बाथोनजोंसो खहाबोलै ओंखामखौ बाथोनजों ना गोरान सावनोसै बाथोन देनायावबाथाय एक्सपार्ट बिथाङा नायनाला बाथोन जाग्रा होनना नुखायो मानसिखौ बाथोननि गोथावखौ मा बुजिनो बाथोन जायैफोरालाय मायबा जागायब्रा ना फैसा खुस्रा गैयालै बाथोननि गोथावखौ मा बुजिनो बाथोन जायैफोरालाय गारां सिमावलायनांगौब्रा बाङाय रोङाबा गाराङानो सैमा सोंख्रावनायनिसो गाबोबा सियालनिसो गाबोबा वा वा होननानै प्रेक्टिस खालामनांगौब्रा प्रेक्टिस खालामलाबायनो रिहार्सेल खालामनांगौ आयौहाय मा जापु जापु गांजेमा मैयानि गांजेमाया गोथावमोन ना थोद आं जाया मानो जाया नों गांजेमाखौ जेनेबा मैला आइथिं गोनां ना गोरान बाथोन आलु बिलाथि एक नम्बर बाथोन आंनि थाखाय आरो ना गांजेमानि आइथिंखौ नायनो हाया आं बेदर संनायजों बराबर गोथाव मोनखायो आङो बेदरजों बराबर ओंखाम जानो हायो आं ना गोरान बिलाथि आलु बाथोनबाथाय मैगं मैद्रु जानांगौ ओमफ्राय मैगं मैद्रु बरिया आं बाथोन देदों नै बिथांजोआ बाथोनाव मैगङाव होनो मा खालामगासिनो दं दुन्दिया मस्ला नै ना गोरान सावबाय बिलाथि दङ आलुबो सावगासिनो दा ओंख्रियाबो संगासिनो नै बरियानो ना गोरान मोनबाय बिलाथि मोनबाय नै दा दंबावो ना आलुआ मोनसे इयाव ओमफ्राय फानलुआलाय सुबाय सुना दोनखाबाय देनोसै आरो दायो ना हियावबो साफा खालामगोन आं एसे देनोसै ओमफ्राय एसे आख्लायनांगोन ना साफाखासो होनबाबो र' आख्लायनां एसे खामजोब्बाय आलुआ संख्रि होनि देनोसै
ना गोरानजों बानलुजों देना गुन्दै खालामना लाग्रोसै आरो ना बरिया जानोसै बाथोनजों दालि मैद्रु फिथाइजों Orang ke siapa? Nama apa dia kalau mau? Gila apa aku? Dia agak kurang lewat sini. Ini ya. Cuma kalau tu. Dia mos tu. Itu tak orang kan. Jalan-jalan. Balik. जाबाय ड्राइभार जाबाय बाथोना जाबाय नै बरियानो नय सोलाथावना मबाइला बन्द' खालाम दसे आं भिडिअ बनायदों ना मानो डिस्टार्ब खालामोब्रा रेडि बरिया जानोसै बाथोनखौ नै गल' गल'है नुदों बोरैबा सैमा खि बादिबो नुयो ना गोबादि बादिबो नुयो बोरैबा नै जानायाव हले बिराद गोथाव जागोन आरो खिन्थु बरियानो नै मा बाथोन बेलाथि ना गोरान आलु बानलु जागोन ना जाया नोंलाय जाम्बा जानो हाया नोङो हायोब्रा हायोबालाय मानोथो जाया होनदों ना गोथाव मोना नै बे जाहा दादिया मबाइलल' नायनो बिराद इन्टारेस्ट मोनो दायोबो नायफैलायबाय नै फुटबलबो गेलेनो बिराद गाहाम मोनो ना नोंसोरखौ गाहाम मोनो फुटबल प्लेयारनि भितराव सोरखौ मोजां मोनो रनाल्द' रनाल्द'खौ मोजां मोनो जाहा बियो नोंबो रनाल्द' बादि गेलेनो लुगैयो बास बरिया देनां गेले दे खाम मैगं ओंख्रि जानोसै दाया बिदों आरो ना नायनाव थादों नोंसोर होनबानानै नुगोन आरो ना बोराय बुरै जानोसै नै बुरैया बाथोन रानना होबाय बुरैया खुदैयानो गलायलांसै जाहाथे बाथोना गोथाव नुनानै नै बाथोनखौबो गैजो होब्रा आं एसे गोथाव मोनजादों गोथाव मोनखायो आं आगोलनि जुगनिखायनो खामफ्लायाव जिरायनासो जानो गाहाम मोनो जोङो ओंखायनो खामफ्लायाव जिरायनासो जायो आरो ना जानोसै नायनांबाय थादो लाबाय नै आंबो जानोसै boleh apa nak? Betul nak? Ma. Ma. Apa dulu? Sudah. Jaखांबाय ओंखाम जाखांनायनि नै ओंखाम जाखांनानै बेखौ जानांगोनलै उपाय गैया अयभास जाबाय गामिनि मानसि ना जानांगौ उपाय गैया नै ओरैनो मोननाय फ्रियावनो मोनोना ओंखायनो जानाङो आरो ओंख्रि जादों जाया जायो जाबावगोन आरो नोङो माथो जियानो जा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मादि मोनखो ना कमेन्ट खालामना खोन्थाहरनो हागोन लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावना जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै स' भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनोसै आरो दिनैनिखौ ना थ' बाय